Hello everyone, गासैखौबो खुलुमबाय आरोना बे आंनि गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय थाबाय थ' दायो आङो माने सकियाव थांगासिनो दङ आरोना अखा बोथोर दायो ओरैबायदि अखा सानसे मैयाबो दिनैबो अखा फैगासिनो दङ आरोना ओमफ्राय दा अखा फैनायावनो माने गुदुं गुदुं जानो लोंनो गोसो जाबाय आरोना ओंखायनो जोङो न'निफ्राय दायो ओंखारलांगासिनो दङ आरोना ओमफ्राय अखाबो दङ आरोना ओमफ्राय दायो नै थांगासिनो जोङो ओमफ्राय सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेल प्लिज अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै आरोना स' आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना थ' ससे ओरैनो थांनाय बेरायनायखौ नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आं भिडिअखौहाय खालामनाय जाबाय आरोना थ' नै थांग्राफोरा साथाम दोङो आं दोङो साथाला खौखाना थांखादों गाव जेरैहायो अखायालाय बारा गैया एसे एसे गारबाय आरोना अब्लाबो थांसै जोङो न'आवलाय बेसेथो उन्दुबाय थाबावनो ओंखारलांदो आरो दायो माने थांनोसै आरोना नै रुमाल लाफाबाय माने गन्थङाबो साइनासा खिनाय जादों आरोना थ' दायो थांसै आरोना मा दायो थांबाय थानोसै आरोना नोंथांमोननो जेसे हायो आङो देखायलांबाय थानोसै अखा बोथोरावब्लाबो साहा लोंनो थाखाय थांसै आरोना थ' दायो नै थांगासिनो आरोना ओरैबायदि अखा बिराद गिसिखा दिनै मैयाबो अखा दिनैबो अखा आरोना थ' दायो जों सकियावहाय थांगासिनो टाउनाव गुदुं गुदुं जानो थाखाय खामावलाय नै जानो थाखाय हायदों नै जा आरो मानसि गिदिरा लोगोसे दंफायो ओरै खाम र' Aneh, hai lah. Foto mana lazia liya? Ini. Jangan tak ni, semua gudung hai, no? Itu kan? Aneh, mesti aneh tak? Aneh masakan. Senang baik. Jangan tak puran ni, kasi dah bisa. Kami mesti gudung makan. Wah, nah. Angin. Like si ngrenang beda masa gugu baik ngrenang gugu saja nak kadian tak mungkin kau kan juga mbak kan saya kau ni dress mbak nih fried rice ada chow ro hogan ro nang nyok hogan ro nang lebo hogan angge fried rice tadi sakambai, chow hari sakambai, oमफ्राय दायो पार्लाराव थांनो नागिरदों आरोना आङो थांगासिनो बायदि मैला खानाय नुना लामाया पार्लाराव थांनाया गैया दखानानो बन्दसो दायो जोङो थांफिनदों आरोना फार्मासियाव हाबखांनानै फार्मासिनिफ्राय फैखांबाय आरोना फार्मासियावहाय मुलि लायदोंमोन आरोना गारि गाखोबाबो बायो आं गाबोनहाय मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना माबाय आरोना दा बिथिं थांसै मैगं बाजारथिंहाय हाबसै मैगं बाजार खालामनो थाखाय आरोना बेयो मैगं हारि लाखानानै बयलार लानो थाखाय नेदों आरोना बानायगासिनो जिरायनानै जेरै नेगासिनो बेयाव लानो थाखाय नेदों दायो नै थांफिनगासिनो आरोना न'थिंहाय नै मैगं लाग्रा लेबारफोरा दायो थांफिनगासिनो आरोना जोंनि साथाम आंजों साब्रै जा बरियानो गुदुं जाफैबाय दायो थांफिनगासिनो आरोना न'थिंहाय गुदुं जाबाय माबाय चाव हारि बायदिसिना जानानैहाय साहा लोंखांबाय बरियाहै दायो थांफिनगासिनो आरोना न'थिंहाय मैगं खरस आरि लाबाय बेदर हारि लाबाय ओमफ्राय दायोहाय बरिया संनानै जाहैनोसै माने गाबोनहाय फुङावनो जोङो मोनसे जायगायाव थांनानै फैदों बाक्सायावहाय आङो थ' नोंथांमोननोबो देखायलांगोन आङो माबायदि जोंनि थांनाय जर्निफोरखौ माने बिनानावनि आठमंगला दं आरोना आथिमंगल ना मा होनगोन मा होनोथाय मिथिला बेयावहाय थांगोन आरोना बाक्सायावहाय थ' भुटान गेरेज मेन भुटान माबायावहाय गेट खाथियावनो आरोना
थ' नोंथांमोननोबो ब्लगखौहाय शेयार खालामगोन आरोना थांनायनिखौबो दायो थांफिनगासिनो न'थिहाय जे अखायानो दाबो गारला मा जागोनथाय गाबोनबो बिदि अखा फैबाय थाबाथ' मिथिला मादि जायोसै जा मेंबाय थाबायनानै दायो थांबाय थानोसै थ' दायो बाजारनिफ्राय फैनानैहाय न' मोनफैबाय आरोना स' थेंक इउ स' माच जायफोर आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरोना आंनि भिडिअखौहाय नायनायनि थाखाय स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नोंथांमोनखौ बाक्सा थांनाय भिडिअ आरोना स' दिनै भिडिअखौ बेसोर दोनथ'सै बाय बाय